खुलुमबाय आं जोङो बोरिमाखा सारअन्थाइ स्पर्टिं क्लाबनिफ्राय खौरां बिजों बिथांमोननिसिम जों रादाब होनो सानदों। जों नै देग्लाय दानिफ्रायनो एबा मार्च दाननि 10 खालारसोनिफ्राय जोङो उन्दै गथ'फोरनि जेरैबायदि आन्डार 13 आन्डार 17 बिसोर गथ'फोरखौ लानानै जों मोनसे बोरिमाखा सारअन्थाइ स्पर्ट्स क्लाबा माने फुटबल कोचिं सेन्टार खुलिदों। बावहाय सोरबा जुदि गोसो गुदुं गथ'फोरखौ होनो गोसो दङब्ला बिथांमोना जोंनि नैबे सारअन्थाइनि बिथां आफादगिरि आरो नेहाथारि आरो जोंनि सारअन्थाइनि खायसे मोजां बिबानगिरिफोरजों लिंक लाखिनानै बिथांमोना गावबा गावनि गथ'खौ गोदान बोसोरनि बे लोब्बा लाखिनानै मार्च दानाव गावबा गावनि मुंखौ थिसननो हागौ आरो बेनिखायनो सोरबा दङब्ला खाथि खालानि गथ' उन्दै हौवासाल' नङा उन्दै हिनजावसाफोराबो जोंनि नैबे सारअन्थाइ स्पर्ट्स क्लाबनि कोचिं सेन्टाराव बाहागो लानो हागोन आरो मुं थिसननो हागोन। जोङो सासे फोरोंनो थाखाय जों सासे माने लाइसेन्स गोनां फोरोंगिरि लागोन। बे लाइसेन्स गोनाङानो जोंनि गथ'फोरखौ जायफोरा सोलोंजानो फैगोन बिसोरो सोलोंनो हागोन आरो जों 3टासोनिफ्राय जोङो जागायना लागोन। 3टानिफ्राय जोङो अकमानो 5टासिमसो आरो 2 घन्टासो जागोन आरो सोलोंसाफोरनि थाखाय जोङो मेनलि जोंनिया फुटबलानो बेनिफ्राय जोङो गाननाय जोमनाय हाफ पेन्ट आरो गस्ला बेनि थाखाय जों सुनानै होगोन आरो बेनि थाखाय जोङो खायसे रेमिनेसन लानाय जागोन आरो